ना गोसोनाय गैया बैथालि खृष्टानजों उन्दुहैनाया लोदै सौखि सिङाव हाबलायनाया सिखोमोन बिमाजों नायफैजानो लाजियाखै बैथालि गुन्दि आंनाव खुनु फैनाङा नोङो दिनैनिफ्राय हिनजाव गैला ना साना लादों आंखौ मिथिबाय रायजोफोर खुनु हिनजावजों लिंक गैला दिनैनिफ्राय हिनजावखौनो दिनै आं फुरा दायभर्स होबाय आरोना खुनु आं हिनजावजों लिंक गैला दिनैनिफ्राय बेबो आंनि न'आव दाफैदों आंबो बिनि न'आव आंथ' थांखाया बिसिनि न' बे आलदा खोथा जिखुनु आंखौ दिनैनिफ्राय हिनजाव गैया होनना साना लादो गासिबो आरोना रायजो राजाफोर So hello लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायफिनबाय so नोंथांमोना थाम्बनेल नुनानै एसेबाबो बुजिबाय जानांगौ मानोना एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि आं मोनसे अलरेडि भिडिअ लाबोखाबायमोन so नोंथांमोना नायखाबायबो जानांगौ तो बिनि गेजेरावनो माने ससियेल मिडियाफोराव नुखादो so लोगोफोर मानोना जोबोद दुखुनांथाव नोंथांमोना ब्लगफोराव एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि ब्रादारनि माने जोबोद हेपि फेमिलि भिडिअ बानायदो बिथाङा तो बिदिनो दा मा जादों होनोबा बिथांनि न'खराव माने एसे दुखु खोमा बिथाङा गावनि वाइफखौ जोबोद गाज्रि रायदो आरोना मानो रायदो माने नोंथांमोनाथ' फेसबुकाव भाइरेलखौ नुखादो गासैबो बिनि थाखायनो आं होथ'नाय जाला तो मोनसे फिसा दायनि थाखायनो न'खराव माबायदि जेंना फैयो नुबायना नोंनिबो एसे गोरोन्थि दोङो ब्रादार ओमफ्राय भूमिकानि 100% गोरोन्थि दोङो मानोना जुलि जानायदो बेबायदि फट' बा एबा शर्ट मुभि फिल्मफोरबा जेबो नङा नोंथाङा एक्ट्रेस आरो बिथाङाबो एक्टर एन्टारटेनमेन्टआ तो फिल्मफोराव बिदि हमलायनाय केमेरा खालामजानाय जायो सोलियो खिन्थु नोंथाङा ओरैनोबा खिन्थु बेबायदिया सोलियामोन बेनि थाखायनो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि वाइफआ माने एसे गाज्रि मोनदों आरोखि ना तो गाज्रि मोनखागोन जुलि जानानै बेबायदि गुबुन सेंग्राजों एबा सिख्लाजों कपल बायदि फट' लानाय नुबा सोर गाज्रि मोनो जानो गाज्रि मोनगोन तो दा जानांगौ दा एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ गावनि वाइफखौ माने एसे गाज्रि मोनदोंखि आरो मोनसे कल रेकर्ड खोनानो मोनदों बिथां एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि मानोना हिन्जावखौ रायदो आरोना तो कल रेकर्डखौ होजागौमोन खिन्थु होजानाय नंला मानोना एसे गाज्रि दोङो चेनेलफोराव गोदो उन्दै नायनाय जायो ओमफ्राय दा बे एसे फिसा दायनि थाखायनो खामानिनि थाखायनो न'खरफोराव माबायदि नांलाय खमलाय जानो हमबोगासिनो तो बिनि थाखायनो एसे बोरैबा जायो आरोना सानै हनै खामानिफोरखौ मावनोबो नांगौ माबानोबो नांगौ बेबायदिनो आरोना तो मा बुंनो आरोना जोबोद दुखुनांथाव बिथां एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड आरो वाइफ लिलिजों माने नांलायनाय जादों खोमा आं कल रेकर्ड मोनसे मोनदों स' जोबोद दुखुनांथाव बिदिनो रायजो संसार जानायाबो नांलाय खमलाय मानोना एसे सोरजोंबा दाय मोनबानो माबा मोनबानो तो गोरोन्थियाबो जादों सानैनाबो भूमिका आरो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड ब्रादारनियाबो मानोना शर्ट फिल्मफोरावबा बिदि लाजायो खिन्थु ओरैनो बिदि टाइम पासफोराव फट' लाजानाया गोरोन्थि आरो भिडिअ बानायनाया गोरोन्थि एबा नों जुलि जाबाय खिन्थु सासे सोरबा सिख्लाजों सासे सोरबा सेंग्राजों बिदि फट' लानाया साननो गोनां बाथ्रा होननायानो आरोना दा जेरै एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि माबाया हिन्जावा सानै बयबो बुंहरदों माने हाबा जानानै हरनि 12ता न'सिम न' लाया हिन्जावजों बेरायबाय थायो सोरजोंबा होननानै तो जोबोद दुखुयै बुंदो बिथाङा तो जोंबो दुखु मोनदो माने जुलि जाबाय बिदि खालामनाया माने गाज्रि आरोखि ना तो नोंथांमोना रावबो गाज्रि मोननांला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिसैमोन तो अननानै 10K खालामनो थाखाय थेंक इउ स' माच आंनि गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर बिदिनो अनलांबाय थागोन तो दिनैनि भिडिअआ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय लोगोफोर दा मोनाबायबो थेंक इउ स' माच